लोगोफोर दिनै मैगं बर्तिकानि फार्स्टआव मैगं हागासिनो आइजोफोरा मैगं हागासिनो दङ नोंथाङा बेखौ नायबाय हादाबारिनि रायजो राजा आइजो माहारिफोरा दिनै मैगं हादों गान्धीनि बिथांमोना नोंथाङा एसे जाहोनाय दालि रुगासिनो दङ गेस संनाय जादों बन सैस्लाबनो हायासै अखा बोथोरनि थाखाय बिथांमोनहा रान्दिनि जोंनि ओंखाम संग्रा मादारबारिनि स्पेसियेल ओंखाम सङो बिथांमोना मोनफ्रोमबो हाबा बिबा कास कर्मफोराव बिथांमोनानो मावखुबै थायो मुखुबै थायो बेयाव सफारि एवगासिनो दङ जोंनि रायजोफोरखौ जाहोनो थाखाय सफारि बानायगासिनो दङ बिथाङा ओंखाम ओंख्रि संग्रानि हटेल मेनेजमेन्ट बिथाङा डाइरेक्सन होग्रा बिसोरो साहा फुदुंग्रा बिसोरखौ हटेल साहानि मेनेजमेन्टआव दोनदों बिथांमोना साहा फुदुंग्रा बिथांमोननि डिउटिया जाबाय साहा फुदुंनायाव गोलैदों नालेंखर लेमदों बिसोर आरो फुजानि जगर पाताल बायदिसिना खालामगासिनो दङ बिथांमोना बे जाबाय बायदिसिना जानाय लोंनाय बेसादफोरखौ लाथुमगिरि भरालि होनना बुङो माल भरालि बिथाङा सादा हागासिनो दङ आरो बुस्थु बाहिनीफोरा माखासेया इयाव दङ जोंनिया लाखिना दोननाय स्टकआव माखासे लांबाय बेनिफ्राय आरो दंबावो बेलेग साइडआव जायगा थैनि मोननै मोनथाम जायगायाव दोननो गोनां जादों सादा हागासिनो दङ आलासि सोंनो थाखाय बुटबो सोमनाय जादों
malah malah sudah terang malah sudah dengan nang gebang juga kan ayo sebelum yang rong terang Ôi là bác khát thế nào là bác phải trả phải kìa. Ôi cứ phải nó. Ồ, hấp là. Mày á.